खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलनिफ्राय देवालिनिफ्राय गोजोन हामलायनायखौ बावहरबाय। नै दायो जोङो देवालिनि आलारि ओरै लागायबाय, आलारि ओरै न'आव लागायखांनानै दायो आंनि लोगोनि न'खराव थांनो नागिरदों। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो माबायदि जायो। नै दा जोङो थांनो ओंखारबाय लोगोफोर, बे जोंनि न'खरनि लांगोनायाव सावनाय। दायो जोङो थांगासिनो लोगोफोर, नायलांबाय थादो। मोनफैबाय खालपानि बाजार। नै लोगोफोर मोनफैबाय जोंहा। दायो एन्ट्रि मारिनोसै ना मा होनो बाजै? लोगोफोर फाइनालि जों मोनफैमारबाय। नै बाजैया, जा बाजैया नायलांदो लोगोफोर। नै जा मोजां साजायखादों। हाय बयनिसिमबो हेपि दिवाली लोगोफोर। नै बाजैया दायो जानाय लोंनायखौ नायलांदो लोगोफोरजों, माबायदि जायो माबायदि लोङो। Hey, happy Diwali. Ikut lah nunggu. Nei जोंहा बाजैयाबो बेहाय साथि जलायदों। नै जा दायो जानाय लोंनायनि लाहार फाहार जालायबाय। बाजै जासुलि आदा नै मोनजासिगोन। नै आपेल जानोसै। बिथांजोआ जागासिनो उखैसोदोंमोन ना बेसेरानि। दासो मोनजासोदो इनो बेसेबा जासोदो।
Này xa đòn đạp này. Bây giờ già này cũng không phải là cái gì thắng lại hả? Cũng phải kia nó. Này mình sẽ là già nhau mình đông best ra đòn cũng ra đòn hả? Này dayo जों थांनो ओंखारबायमोन बिसोरो आब'मोनजों बिदाय लासिगोन बिसोरनिफ्राय बिदाय लानोसै थांसै नै थांनो ओंखारबोबाय बाजैया जा गारि स्कुटिखौ सालायसिगोन स्कुटि नै दायो आं न'आव मोनफैबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै ला आरो लोगोसेयैनो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो दाबाव लोगोफोर आंनि भिडिअआ बोरै जादों बोरै जायाखै जोबथारनायाव खुलुमबाय बयखौबो बे भिडिअआ